गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 4 मार्च 2023 बिएन बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मेट्रिक आनजादा मैयानिफ्राय जागायबाय। 2023 मायथाइनि मैयानिफ्राय जागायनाय मेट्रिक आनजादनि मैयानि गिबि सानावनो इंराजि आयदानि सोंथि बिलाइया आनजाद सोलिबाय थानाय समावनो ससियेल मिडिया वाट्सएपआव भाइरेल जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बरपेटा जिल्लायाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया आनजाद जोबनायनि सिगांनो वाट्सएपआव भाइरेल जादों। बे ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल जानायनि खौरांखौ सेवाया थोंजों नंखाय होनना बुङो। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ बङाइगावआव हाबनो होआ होननानै बुङो। आलादा क्षमताफोर रायजो दाफुंनो दाबि खालामनायखौ हेंथा होनायनि थाखाय देंखोगिरि जुबिन गार्गखौ दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादा हाबनो होआ होननानै गोख्रों रावजों हुमखि होयो। सिलाइनि फालांगिरि खालामदों। आसामनि नगाव जिल्लायाव सासे सिलाइ फालांगिरि खालामग्रा दुथां सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो बे सुबुंनिफ्राय पुलिसफोरा गोबां सिलाइ आरो सिलाइनि गुलिफोरबो बोखांनो हानाय जादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय महम्मद आजुजुर रहमान रुफैयातनि थागिबि। दायो बिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथाय हरबाय होननानै मिथिनो मोनो। मिथिनाय बादिब्ला बिथांखौ गोलाव समनिफ्रायनो दायनिगिरिखौ नोजोर लाखिबोबाय थाखादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार सहरनि साखाथि बड'फा नोगोरनि ग्रीन लेनआव मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बिराद बाथौ आर'ज आरो खेराइया जागायबाय। मैयानि बे जागायजेननाय सानाव हाबाफारि बायदियै बाथौ थानसालि गायसननायजों लोगोसे सिजौ बिफां गायनाय आरो बाथौ थानसालिखौ आर'ज गाबनानै बेखेवनाय जायो। बेबादिनो हाबाफारियाव गुबुन गुबुन बाथौ सिबियारिफोरजों लोगोसे बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङाबो बाहागो लादों। बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीया बर'फोरनि बाथौ धोरोमनि सायाव बुङोदि बर'फोरा गावहानो आलादा राव, आलादा थुनलाइ, आलादा संस्कृति आरो आलादा धोरोम दङ। बे धोरोमखौ दानि नङा होनना बुंदों बिथाङा। 5000 बोसोरनि आगोलनिफ्रायनो आरो बर'फोरा बाथौनि दारैनो इसोरखौ फोथायबोदों। गोदोनि राजा महाराजा गासैबो बाथौ फुजा होयोमोन आरो बाथौनि दारैनो इसोरखौ नागिरोमोन होनना बुङो। आरो बिथाङा खावलायबावदों बे सभानि गेजेरजोंनो बबेखौ फोसाबनांगौ, बबेया भुल जानानै दङ बेखौ सावरायनाय जागोन होनना बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि रावबो धोरोमखौ नागारनानै गुबुन धोरोमाव थाङा, मानोना धोरोमखौ नागारनायानो बयनिख्रुइबो देरसिन अधोरोम। जाहाथे बे खामानिखौ मावा बेखौ खावलायो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।